गमामायैनो जोङो गोबाव समनिफ्रायनो जों बे कंग्रेसआव जोङो मोजां मोननानै जोंनि गोसोजों जों आवगायबोदोंमोन। खिन्थु माखासे जाहोननि थाखाय जे जाहोनखौ जोङो बुंबाबो जों बुंस'नो हालिया। ओंखायनो जोङो दिनै जोंनि न'खौनो जों नागारनो गोनां जादों। जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्रायनो जोंखौ सहाय होआखै बा जोंनि इनसार्जआ जोंनि निर्देशै जोंनि ब्लकनि आन्दारै जों बियो थाबायाखै बा जोंखौ इगनर खालामनानै गोबां जोंखौ दुखु होदों। बेनि थाखायनो जोङो दिनै बे दलखौ जों नागारनो गोनां जादों। नङाबा जोङो गोख्रोङैनो जोङो एमपिआवबो जों गोबां खामानि मावदों आरो दाबो मावगासिनोमोन। खिन्थु जोङो दुखु प्रकास जों नुनायखाय आरो बेफोरखौ जों जाथाय नुनायखाय जोङो दुखु मोननानै जों दिनै इउपिपिएल दलआव हाबनांगौ बायध' जादों। नङाबा जोङो बे कंग्रेसखौ जों नागारामोन। जोंनि जिबनाव बे जाथाया जाबोनायखाय जों दुखु मोननाय जादों। बेनि थाखायनो जों नागारनाय जादों। जिहेतु नैबे बावखुंग्रि बिजाबाव कंग्रेसनि गोबां मावथिफोर दङ। बैसोर मावथिफ्राबो नोंथांमोनजों लोगोसे निस्सय गोबाङानो आंजों दङ आरो गोबाङानो बुदाबो जोंजों दंखायो। बेयाव जोङो आसा खालामो एबार जोङो देरहागोनखौ जोङो रोखा नुयो आरो रनजित बसुमतारिया बे बावखुंग्रि समस्तियावनो गेलेगोन। बिथांनि जानानै नोंथांमोना माबायदि खामानि मावगोन? जोङो दा समाबो गैलिया। जोङो दिनैनिफ्रायनो थिरांथा लाबाय बे बिथां सारनि थाखायनो जोङो मावगोन आरो जोङो देरहानायखौ जोङो लादों आरो मावगोन। धनेस्वर गयारि जिहेतु बिथाङा दासिमबो 22 बोसोर जाबाय। बिथाङा बिएबो जाबाय आरो बिनि उनाव एमसिएलएबो जादोंमोन। बिथांनि मावनाया सिगां समाव माबायदि मावदों सानो नोंथाङा? बिथाङा सिगाङाव मावाखै नङा, मावदों। खिन्थु जों जा सार्भे खालामबाय, जों गामि गामि हाबबाय, जों नुबाय लामाया गोबाङानो दङ जेनाखि रिपेयारिं खालामनांगौ बा गोदान मोननांगौ। बेफोर लामाखौ जों नुबाय गैया।